Hai लोगोफोर आंनि बियान ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आरो बे समाव जों नै भुटाननि हाग्रायावहाय बेरायफैगासिनो नै एकदम रेडि थफ्ला दंजोबो आरो गासिबो रेडि लाखाजोबदों बे समावहाय जों थांगासिनो बे समाव नोंथांमोननो सिगांखौ दिन्थिलांनोसै ना मा होनो थ' बिदिब्ला चलो सिगांखौ नायलांदोनि भुटाननि हाजो भुटाननि नै सिङाव साफा साफाथार जायगा दङ एकदम साफाथारनि जायगा समानलायबावसो मैदेर थानानै सेस लान्ना खालामजोबो जायगाखौहाय थाब थाब थांनांगौ नङाबा मैदेर लोगो मोनो बे हाग्रायाव मैदेरा बेयावनो फैयो आरो जमा थाफैजोबो लामायानो ब्लक जाबाय जायगायानो एखे नुयो आन्दायलांनो नागिरलाङो जायगाखौनो हारसिंबाथ' आन्दायलाबायसो मैदेरा जेरैखिबो लांदां समान जायगायाबो जायगाखौनो एखे नुयो जों थांबाय थानोसै लांदां मोनफैहांबाय दैमा मोनसिगोन ससेबावबा भुटाननि हाजो सोमखोरनो दैबो मोनफैबाय